मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइखौ लानानै बे समाव फिन आरोबाव मोनसे गोदान खौरां नुजाथिदों। नंगौ, थांनाय 13 खालाराव गोरलै बिगियान आयदाया जानो गोनांमोन, नाथाय हरखाबै सोंथि बिलाइया आखाइजों लिरनाय एबा सोंथि बिलाइया लिक जानायनि जाउनाव आनजादखौ दोनथ'नांगौ जायो। बेनि गेजेरावनो सानै फोरोंगिरि, सासे ड्राइभारखौ सिआइडि दोलोआ सोंनाय फिननाया सोलिगासिनो थानायावनो सिआइडि दोलोआ गासै 7 फरायसाखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। नंगौ, डिब्रुगड़नि 7 फरायसाफोरखौ सिग्रोमगासिनो दं आरो मिथिनाय बादिब्ला 7 फरायसायाबो प्राइभेट फरायसालिनि फरायसा गोजा होननानै मिथिना मोन्दों। फिन फोरमायफिनदों, मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइखौ लानानै बे समाव फिन आरोबाव मोनसे गोदान खौरां नुजाथिदों। नंगौ, थांनाय 13 खालाराव गोरलै बिगियान आयदाया जानो गोनांमोन, नाथाय हरखाबै सोंथि बिलाइया आखाइजों लिरनाय एबा सोंथि बिलाइया लिक जानायनि जाउनाव आनजादखौ दोनथ'नांगौ जायो। बेनि गेजेरावनो सानै फोरोंगिरि, सासे ड्राइभारखौ सिआइडि दोलोआ सोंनाय फिननाया सोलिगासिनो थानायावनो सिआइडि दोलोआ गासै 7 फरायसाखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। नंगौ, डिब्रुगड़नि 7 फरायसाफोरखौ सिग्रोमगासिनो दं आरो मिथिनाय बादिब्ला 7 फरायसाफोरा प्राइभेट फरायसालिनि फरायसा गोजा होननानै मिथिना मोन्दों। नंगौ, बे जाथाया रायजो नाङैनो सोमोनांथाव जादोंमोन आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ मन्थ्रि बिफाननिफ्राय रिजाइन होनांगौनि दाबि खालामनायाबो गोबां गोसारदों। आरो सेबानि गोबां दैदेनगिरिफोरखौ सिआइडिआ गोख्रों सिग्रोमगासिनो दं आरो दायनिगिरिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजानि दाबि दैखांदों मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ।